गाब गैयै जायख्लं सावथुननि प्रेमियार श'खौ दिन्थिफुंबाय। आगोमा आफादनि बानजायनायाव गाब गैयै जायख्लं सावथुननि प्रेमियार श'खौ मैया दिन्थिबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि कहियारकुसि गेलेग्रा फोथाराव दिंगा फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं सावथुननि प्रेमियार श'खौ मैया दिन्थिबाय। बे प्रेमियार श'खौ बेखेवनानै होयो मिरु बिसानि नेहाथारि एबा भेरगाव जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि दिपेन बर'आ आरो बर'नि मुंदांखा फावखुंगुर रिमोल दैमारि, गाब गैयै जायख्लं सावथुननि दिहुनगिरि संगिना ब्रह्म, मुलुग बर' बिथांमोना बाहागो लायो। गाब गैयै जायख्लं सावथुना मोनसे समाजारि सावथुन। बे सावथुनखौ नायनानै रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनदों। लोगोसे दानि सोलिबाय थानाय थासारिजों गोरोबनानै बानायनाय सावथुन होननानै फोरमायदों। बावहरबाय जोंहा दिनै प्रिमियार शो दंमोन खैराबारि ओनसोलनि सिङाव थानाय कहियारकुसि गामियाव आगोमा आफादनि बानजायनायाव बिथांमोना जोंखौ जोबोद हेल्प होबाय। बिथांमोननि नाजानायावनो दिनैनि बे माबाया प्रिमियार श'आ जाफुंबाय जोंनि गाब गैयै जायख्लं सावथुननि। लोगोसे रायजो राजाफ्राबो ओरै लोब लोब फैनानै नायफैदों। सासेबो माने नायनायनिफ्राय सिखाराखै, दसेबो ब्रेक जादोंब्लाबो सिखारनानै थाङाखै। जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो खस्थ'नि गेजेरजों माने रिलिजखौ होनो हाबाय। दिनैनि नुथायखौ नुनानैथ' माने रायजोफ्रा थारैनो अनसायदोंखौनो होननानै आं बुंगोन। बिथांमोना जोंनि सावथुनखौ नायनानै जोबोद मोजां मोन्दोंखौनो होननानै आं साननानै लासिगोन। दिनैनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि लोब लोब फैनानै नायफैबाय, दा बेनि थाखाय इयुनावबो बेबायदि मोनसे थुलुंगा मोनदों। औ थारैनो डेफिनेटलि बिथांमोना बिथांमोननि जि नुथायखौ माने लोब लोब फैनानै बिथांमोना जोंनि बे प्रिमियार श'आव बाहागो लाफैबाय रायजो राजा बिथांमोना। बे नुथायखौ नुनानैथ' आङो ओरैबायदि एक्साइटेड जाबावबाय, माने साननानै दोनखानाय दंमोन इयुनावबो माखासे बिदिनो स्क्रिप्ट एन्ड स्ट'रिफोर डेफिनेटलि आं खालामबावगोन। बुंगासिनो दंमोन जे जोंनि सावथुना एसे आलदा रोखोमनि, माने जोंनि बे सावथुननि स्ट'रिया माने जोंनि समाजनि माखासे सुबुंफोरनि जिउ जारिमिनजों एसे एनैब्लाबो गोरोबगोन बा गोरोबनाय होननानै आं आगोलावनो बुंबोबाय थादोंमोन। दा बे सावथुनखौ नायनानै जाहाथे रायजो राजा नोंथांमोना जोंखौ गाज्रि मोना बे सावथुनखौ बनायनो थाखाय, बेनि थाखाय गिबियावनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनायखौ थाखाबाय। दिनैहाय खैराबारिनि कहियारकुसियाव गाब गैयै जायख्लं सावथुननि प्रिमियार शो दंमोन। जाय सावथुनखौ बयबो रायजो राजा नोंथांमोना नायनो होननानै दंमोन। बे सावथुनखौ दिनै गासैबो रायजो राजानि गेजेराव हगारना होनाय जाबाय आरो जोबोद मोजां मोनदों आं बेयाव फैनानै। गोबां रायजो राजाफोरा नायफैदों, बे सावथुनखौ अनसायफैदों आरो बिथांमोनजों ज' जिरायनानै आंबो बे सावथुनखौ नायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो सावथुननि बागैथ' मा बुंबावनो, सावथुना थारैनो जोबोद मोजां जादों। आङो रेटिं जुदि होयोबा आङो 10 आउट अफ 10 होगोन। बेवहाय गासैबो आर्टिस्टफोरा जोबोद मोजां एक्टिं खालामदों। टेकनिकेलि बिराद साउन्ड, गासैबो टिमानो जोबोद मोजां खामानि मावदों। गाब गैयै जायख्लं, गासैबो रायजो राजा नोंथांमोना फैनांगौ, नायफैनांगौ। बिराद मोनसे ससियेल मेसेज गोनां बे सावथुना। मा दं बेहाय, मा दङ, मानि थाखाय गाब गैयै जायख्लं? औ, आं एसे बुंनानै होनो। रायजोफोराथ' फैनानै नायफैखागोन आरो नायबा साबसिनहाय मिथिगोन। बिनि अनगायैबो आं बुंनानै होनो एसे, जों जि जोंनि समाजाव जोङो उन्दै उन्दैफोरनिफ्रायनो जोङो नुबोनाय मोनसे जाथाय। बे जाथायानो जाहैबाय जोङो आयेनखौ जोंनि रायजो राजाफोरा गावनो आखायाव लानानै फैयो। जोंहा ल' दङ, जोंहा आयेन दङ, बेफोरखौ थाङाबासिनो मालाबा मा जायो, पानिशमेन्ट होनो थाङोबाथाय माने बांद्राय जाहैयो बे जिनिसा। औ, मरेल पुलिसिं जायखौ होनो, गावनो गाव जिखौ आयेनखौ आखायाव लानायखौ, बेनि थाखाय मोनसे बिराद मोजां मेसेज बियो। आंनिबा गासैबो रायजो राजा नोंथांमोना फैनांगौ, नायफैनांगौ। मानो होनोबा दिनै जोंनि हारिनियावल' बे मरेल पुलिसिंखौ नुनो मोना, गुबुन हारिनिफोरावबो जों बेबायदि जाथाय नुनो मोनो। बेनिखायनो गासैबो जाहाथे बे सावथुनखौ नायफैयो। थारैनो जोबोद मोजां सावथुन। आङो बिराद माने गोजांस्रु मोनलायदों आरो दिनै बे सावथुनखौ नुनानै। गुजबाम्स फैलायदों। नोंथांमोनाबो नायफै आरो बे सावथुनखौ एन्जय खालामफै। गोजोन्थों। रायजो राजाफ्रा माबायदि नुदों? गिबियावनो रादाब नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि बे गाब गैयैनि प्रिमियार श'आ मोजाङैनो मोजां जानानै थांबाय। आङो नायनानै थारैनो
जोबोद गोजोननाय मोन्दों होननो थांबा आङो फिल्मखौ आङो नायनो होननानै जोबोद गोसो जानानै दंमोन जेब्ला गोबाङानो नुदोंखि गाब गैयि जायख्लंनि फट'स आरि बेफोरो बुहुत जोंना ससियेल मिडियायावहाय बिदिनो गोसारगासिनोमोन ओमफ्राय बेहायनो माबा मोनसे जोङो एसे निउ मोनसे नुनो मोनगोनखौ जोङो मिजिं थिबाय दंमोन ओमफ्राय दिनै पार्सनेलि नायनो मोनफैबाय ओरैबादि माने आङो फार्स्ट हाफावथ' जोबोद गाबबाय ओमफ्राय बेनि उनाव जेथिया सेकेन्ड हाफ फैदों माने आंनि गाबनायानो थाथ'दों गाबनाय थाथ'नायनि सोलाय आंना माने मा होनगोन बेखौ गोजांस्रिउ मोनोना जेथिया मानसिया सिभारिं जायोना बे फिलखौ होनो हादों आरो आं गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायगोन कि जोंनि बिदिनो बर' फिल्म इन्डास्ट्रिनि जाफोर सावथुन बेफोरखौ जेन रायजो राजा नोंथांमोना गासैबो अनसायलांबाय थाथो बिदिनो दिहुनगिरि बिथांमोनाबो अब्लाना थुलुंगा मोनगोन आरो जोंना बर' समाजाबो आरो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाबो बिदिनो जौगालांबाय थागोन आरो आङो बिथां संगिना मेमनिसिम ओरैबायदि थेंक्स जासिहरोखि बिथांनि बे फार्स्ट डाइरेक्सन जोबोद मोजां खामानि मावदों बिथाङा एसेनोसै बेखौ आङो होननो थांबा जेथिया फट'स नुदोंमोन ना बेहायनो बांसिन गोसारदों होनदोंमोन ना आङो दा बेखौ आङो दा लाइक फुटेजखौनो नुजोब्बाय फुरा सिनखौनो नुजोब्बाय जेथिया सिनखौ नुदोंना अब्ला आंनि रिएक्सना लाइक माने मानिनांगोन एकदम माने स्पिचलेस जायखौ बुङो बिदि खालामनो थाखाय बुहुत गोहो नांगोन बेखौ जायनो मेनो रावबो खालामनो हाया आं निजिनो खुद खालामनो हाया आं बेखौ आं गेरेन्टि बुंनानै लानो हायो गावखौ बेनि थाखाय आं बिथांखौ एकदम माने मानियो आरो बेनोसै कयारकुसि आगोमा आफादनि हांख्रायनायाव गाब गैयै जायख्लं प्रिमियार श'खौ नायनानै दुखु मोनदों गोलाव सम जोंनि सोलिबाय थानाय थासारिफोरखौ लानानै बिथांमोना दिहुनदों बिराद मोनसे मोजां जादों आरो हसायैनो माने गिबिनिफ्राय जोबजासिम नायनानै गोसोखौ ओरैबायदि मोनदों माने बुंस' हाया आरो बयखौबो अनसायगोनखौ मिजिंथिदों आरो बयबो लोब लोब सिनेमाफोरखौ नायनानै जोंनि बर' हारिनि जा हारिमु बेखौ लाखिनो थाखाय आं गासै दिनैनि जा नुजाफैनाय मिडिया बिथांमोननिसिम फोरमायनानै आंनि उननि एसेसै जोबोद मोजां नांदो जाथाया माने बर'नि जि सोलिबाय थानाय समाजारि जाथाय बेजों गोरोबथारदों माने खोमसि फोथायनाय बर' समाजाव खोमसि फोथायनाय दङ आरो माखासे जाय माने गावनि हौवाया जुदि जेबो खामानि मावनो हायाब्ला गाज्रि थासारियाव थायोब्ला माने बिथांनि हिन्जावा बा बिसिया जुदि जोबोद खस्थ' खालामनानै न'खरखौ सालायनो गोनां जायो दा बेखौनो आरो गुबुन माखासे गाज्रि सुबुंफ्रा माने नंखायै खोमसि फोथायो बर' समाजाव दाबो खोमसि फोथायनाया दङ बेखौबो बेयाव दिन्थिनाय जादों आरो माने मानसिखौ जे बेराम जायोब्ला माने दासिमबो डाक्टरनियाव लाङालाबासिनो माने मेडिकेलाव लाङालाबासिनो माने अजाफोरजोंनो माने फाहामनो नाजायो जेराव अजाया नंखायै गावसोरनि मुलाम्फानि थाखाय माने रायजो राजाखौ थगायनानै माने नंखायै माने गाब्र'होयो थिग बेबायदि माखासे जाथायखौ दिन्थिदों आरो बेयाव जोबोद मोजां नांदों गुबुन जायफोर रायजो राजा बिसोरबो मोजां जोबोद मोजां नांदों होननानै बुंदों मानसिफोरा माने ओरैबायदि मोनसे आबेगिक जादों गोसोआव माने आबेगिक मोनसे महरखौ नुनो मोनदों आरो रायजो राजानि गेजेराव निस्सय रायजो राजाया नायगोन जोङो जेरैबायदि नायदों आरो नायबावनो लुबैनाय मोनसे गोसोआव थादों बेबायदि निस्सय माने बर' रायजो राजाया निस्सय बेखौ बुजबनानै लागोन निस्सय नायगोन बेखौ आं रायजो राजानि सिगाङाव खावलायनाय थाबाय मुस्रि गोमबोर दैमारि कयारकुसि आगोमा आफादनि आफादगिरि दा जों कयारकुसि आगोमा आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायनो सानदों जों जा दिनै गाब गैयै जायख्लं बर' सावथुनखौ दिनै जोङो प्रिमियार श' बेयाव खालामबाय दा बेखौ जोंबो नायदों कमिटिनिफ्राय नायनानै जों जोबोर मोजां मोनदों फिल्मखौ बे माने सिगाङाव जायफोर सावथुन दिहुनबाय बा ओंखारबाय बेफोरनिख्रुइ जोङो साबसिन हामसिन जानायखौ जोङो नुनो मोनदों दिनैनि बे सावथुननि गेजेरजों दा जोङो आगोमा आफादनि जानानै बर' रायजो राजा सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों गुबुन बहाबाफोर जुदि बेफोरबायदि जोंफोरबायदिनो कमिटिया जुदि
गाब गैयै जायख्लं सावथुनखौ जुदि हांख्रायनानै लाबोयोब्ला लोब लोब थांनानै बिथांमोनखौ हेफाजाब हैनानै बर' सावथुन मुलुगखौ हेफाजाब होनायजों लोगोसे बिथांमोननि जा आफाद बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय जों आगोमा आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। फिसा जानानै माबायदि नांदोंमोन बे समाव? माने आङो सिमांना मोगथां सानखादोंमोन माने बे खबरा आंनाव फैदोंमोन ना जानुवारि 15 ओमफ्राय जागोन ना जाया ओमफ्राय आं माने गोसोआव बहुत नार्भासमोन ओमफ्राय माने जोबोर एक्साइटेडमोन। दिनै नों रल खालामनायखौ नुबाय, नों माबायदि मोनदों? जोबोर गोजोननाय मोनदों आयौ आंनो खालामदों बे फिल्मखौ ओमफ्राय माने आंनो बांसिन नायनो एक्साइटेड जानानै दङमोन ओमफ्राय दिनै नुबाय जोबोर गोजोननाय मोनदों। रायजो राजाखौ मानो खावलायगोन? थेंक इउ बयबो फैनानै माने जोंखौ अनसायफैनायनि थाखाय आरो रायजो राजाफोरा जोंखौ अनसायो आरो बेबायदिनो माने थुलुंगा होयो। गोजोन्थों।